दिनै एप्रिल दाननि 6 अक्ट' बुधबार बाराय फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। गाहाय रादाबाव दङ बाक्सा जिल्लानि मुसलपुरनिफ्राय एनएलएबि सानै हमनानै लायदोङो। समर नार्जारि 28 बोसोरनि चन्दन रामसियारि 21 बोसोरनि सानैखौबो गावबागाव न'निफ्रायनो हमनानै लायो आरो जोबथेसालियाव दैथायहरो। सानैबो साननैसो सिगां उदालगुरि डिजनेटर केम्पआव दंहैयोमोन आरो गुमुर मोनालासिनो केम्पनिफ्राय खारबोदों होननानै जों खौराङाव मिथिनो मोनो। मैया सानैखौबो गावबागाव न'निफ्रायनो हमनानै लायनाय जायो। बिसोरनि न'आ नतुन श्रीपुर आरो देरागावनिमोन होननानै जों मिथिनो मोननाय जायो। गोदान आफाद सोमजिनायाव बिथांमोनहाबो लोगोसे दं होननानै सन्देह खालामनानै पुलिसफोरा लायनाय जादों होननानै जों खौराङाव मिथिनो मोननाय जायो। आसामाव रायजो जाबोनाय सरनियाफोरनो आसाम सरकारा एसटि गनायथि होबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मानोना बिथांमोनहा खौरां मेल खुंनानै गावसोरखौ स्रा खालामनानै लानाय जाबाय। मध्य प्रदेश पुलिसआ काबुल शरीफखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि, नखर मन्त्रि अमित शाह, सीएम योगी आदित्यनाथखौ बिसिनि हेंथायै भाषण होनायनि थाखाय ग्रेप्तार खालामनाय जाबाय। आइपिसि धारा 505, 153 आरो 298 धारा होनानै बेखौ जोबथेसालियाव केस होनानै दैथायहरनाय जाबाय। इउपिपिएल दोलोआव 28 नं तामुलपुर बियाबाव थानाय बिपिएफनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारीजों लोगोसे सा 10 सोद्रोमाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। प्रमद बर'आ बिथांमोनखौ गोरबोजों बरायनानै लादों। जेरै सन्दीप बसुमतारी, जनाब आली, खालेबर आली, रबीन्द्र पाठक, ख्रिस्टियान टुडु आरो एक्स डिपिएम उत्तम बसुमतारी मोनहानो मैया इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। चिरां खामारपारा किसान बाजाराव जानाय राजा बर'नि नखराव आसामनि मन्त्रि उरखावगोरा जों लोगोसे एमएलए जयन्त बसुमतारी मोन आरो एबसुनि गोबां सुबुंफोरा खबर लाहैदों। दायनिगिरिखौ गावनो गाव थाबैनो सारेन्डार जानांगौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। जुदि सारेन्डार खालामनानै लायाब्ला रावखौबो कनसिडारेसन खालामनाय जानाय नङा होननानै बिथाङा हुमखि होदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मैया राजबंशीफोरा एसटि बिनायजों 2 घन्टा धरना होदों। बिथांमोना न' एसटि नरेस होननानै बुंदों। बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ थाबैनो एसटि होआब्ला बिथांमोनहा जिरायनानै थानाय नङा होननानै हुमखि होदों। मडेल कलेज लुगासिनो थानाय चिरां खयला मयलायाव मन्त्रि उरखावगोरा आरो एमएलए जयन्त बसुमतारीमोनहा नायगिदिंहैदों। खामानिया मोजाङैनो मोजां जाफुंगासिनो दं होननानै बिथांमोनहा खौरांनि गेजेरजों फोरमायदों। एनएलएबि निफ्राय स्रा फोसावनाय, थांनाय राजा बर'खौ गावथारनाय आरो महन्त नार्जारि बिसोरजों लोगोसे जेबो लोब्बा गैया। एनएलएबिआ ससेल एन्टि ससेलनि गाज्रि हाबा मावा होननानै बिथांमोना स्रा गांसे लाइजामनि गेजेरजों फोरमायना लादों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा फेलें, जेबो जौगाथाय खामानि मावनो हायाखै होननानै मंगलबाराव खौरां मेल खुंनानै बिपिएफनि एमसिएलए देरहासार बसुमतारीया बुंदों। मानो होनोब्ला पिडब्लिउडिनि खालि 5 किल'मिटार लामाल' खालामनो हादों आरो दासिमबो गरिब सुबुंफोरनो हाइवे न' गंसेबो लुफुंनो हायाखै। बेनो बिदिन्थि होननानै बिथाङा फोरमायदों। सिगां गोदै गोदै बाथ्रा बुंनाया गोदै गोदै बाथ्राल' जानानै थाबाय। बिथांमोनहा बेबायदिनो जेबो मावनो हाया होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। जै बर' हारिनि जै।